मोनसे गोजोनथाव रादाब 10 नबेम्बरा जानो बांद्राय गोबाव सम गैलिया। फैगौ 10 नबेम्बराव लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान। नंगौ, लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रां हाबगोन 10 नबेम्बराव। जाय नोंथांमोनहा बेंकआव केवाईसी होनांगौ थाबैनो होदो। मानोना अरुणोदयनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव थाबैनो हाबसिगोन। नंगौ, 10 नबेम्बर खालि रायजोनि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव अरुणोदय बिथांखिनि 1250 राङा हाबसिगोन। बेनि अनगायैबो रान्दिफोरनि पेन्सनाबो मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन। जाय नोंथांमोनहा अरुणोदय आसनिनि गेजेरजों रां अनसुंथाइ मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। बेजों लोगोसेनो रान्दि पेन्सननि मुलाम्फागिरिफोराबो रांनि अनसुंथाइखौ मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो जायफोरा बेंकआव केवाईसी फर्म होनांगौ थाबैनो जमा हैदो आरो फैगौ 10 नबेम्बर खालि गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामदो। मोनसे गोजोनथाव रादाब 10 नबेम्बरा जानो बांद्राय गोबाव सम गैलिया। फैगौ 10 नबेम्बराव लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान। नंगौ, लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रां हाबगोन 10 नबेम्बराव। जाय नोंथांमोनहा बेंकआव केवाईसी होनांगौ थाबैनो होदो। मानोना अरुणोदयनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव थाबैनो हाबसिगोन। नंगौ, 10 नबेम्बर खालि रायजोनि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव अरुणोदय बिथांखिनि 1250 राङा हाबसिगोन। बेनि अनगायैबो रान्दिफोरनि पेन्सनाबो मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन। जाय नोंथांमोनहा अरुणोदय आसनिनि गेजेरजों रां अनसुंथाइ मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। बेजों लोगोसेनो रान्दि पेन्सननि मुलाम्फागिरिफोराबो रांनि अनसुंथाइखौ मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो जायफोरा बेंकआव केवाईसी फर्म होनांगौ थाबैनो जमा हैदो आरो फैगौ 10 नबेम्बर खालि गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामदो।